खुलुमबाय। दिनै 15 नभेम्बर अक्ट'आव चिरां जिल्लानिफ्राय बाथि आसाम पेनचेक सिलाट चेम्पियनशिपआव देरहासार जानाय सा 9 गेलेगिरिफोरखौ बरायदों। धेमाजि जिल्लानि सिलाफोथार टाउन कलेजाव थांनाय 5 नभेम्बरनिफ्राय 8 नभेम्बर खालारसिम खुंफुंजानाय बाथि अल आसाम पेनचेक सिलाट चेम्पियनशिप 2022 आरो सेथि आसाम बिच पेनचेक सिलाट चेम्पियनशिपआव चिरां जिल्लानि जानानै गेलेनाय गासै सा 9 गेलेगिरिफोरा सना, रुपा आरो ब्रन्जनि मेडेल लाबोनो हादों। बे सा 9 देरहासार जाबोनाय गेलेगिरिफोरखौ गेलेगिरिनि दिथागिरिफोरा सरकारनि जेबो हेफाजाब लायालासिनो चिरां जिल्लानि बिरहांगाव कमिटि नब्लाङाव बरायदों। मख'जाथावदि, बे बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों पेनचाक सिलाट फोरोंगिरि बिस्वजित ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला, आथिखालाव बिटिसि सरकारा बिटिसि एबा बिटिआर ओनसोलाव जोलुर गेलेनाय बिथिंखौल' बांसिन नोजोर होनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय जोलुरनि अनगायैबो गुबुन गुबुन गेलेनाय आयदाखौ नोजोर होनाय नुनो मोनाखै आरो गावसोरनि पेनचाक सिलाट गेलेनायखौबो जेबो नोजोर एबा हेफाजाब होआखै होनना दुखु मोननाय फोरमायो पेनचाक सिलाट फोरोंगिरि बिस्वजित ब्रह्म बिथाङा। हाबाफारिनि सोमोन्दै आं बेखौनो बुंनो सानदों, जों दाखालि 5, 6, 7 आरो 8 थारिख नभेम्बर खालि जों धेमाजि डिस्ट्रिक्टआव सिलापथाराव जानानै थांनाय पेनचाक सिलेट चेम्पियनशिपआव जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय बाहागो लाहैनानै जों गासै नयजनानो बाहागो लाहैदोंमोन आरो बेवहाय नयजन बाहागो लानानै गासैबो मेडेल मोनबोनो हाजोबदों। जों दिनै बिथांमोनखौ जों दिनै बरायदों आरो बे बरायनाय हाबाफारियाव आंखौबो हांख्रायहरनायखाय आं दान्दिसे नुजाफैदों आरो दिनै बे हाबाफारियाव गारजेनफ्राबो नुजाफैदों। जोबोद मोजां जादों, जाहाथे इयुनाव दानि बे गेलेगिरि बिथांमोना सिगांलांनो हायो, आवगायलांनो हायो। बिथांमोना बावहाय मोननै गेम जादोंमोन। मोनसे जाहैबाय फिफ्थ अल आसाम पेनचाक सिलेट चेम्पियनशिप आरो मोनसेया जाहैबाय फार्स्ट बिच अल आसाम बिच पेनचाक सिलेट चेम्पियनशिप। बेवहाय मोननैयावबो बाहागो लादों जोंनि गेलेगिरि बिथांमोना। फिफ्थ अल आसाम पेनचाक सिलेट दाव टेन्डिं होनो, बेवहाय टेन्डिंआवबो मेडेल मोनदों आरो बिच पेनचाक सिलेट चेम्पियनशिपआवबो मेडेल मोननो हादों। आरो लोगोसे बेवहाय मोनसे काटा श' जायो, बेखौ जोंनि पेनचाक सिलेटआव जोङो तुंगोल रिगु गान्दा होननाय जायो। बे मोनथामावबो बाहागो लानानै रिगु आरो गान्दायाव माबा तुंगुलावबो आकाश बसुमतारि होननाय बिथाङा सिलभार मेडेल मोननो हादों आरो बिचआवबो मोनदों बेखिनियानो। जोङो खोनानो मोनदों जे गोबां दिनै जोंनि माबायावहाय स्पर्टसफोर दं, खेला सानो बेनि सायाव? बिनि सायाव जों मा बुंनो, आसलावनो गुबुन गुबुन खेलायावबो जाहाथे बिथाङा नोजोर होयो, जों बेखौनो खावलायगोन। बेनि अनगायै जों माथो बुंबावनो? आरो दा हयथ' बिथांनि नोजोराव हयथ' गोलैयाखैबो जानो हागौ गुबुन खेलाफोरखौ, ओंखायनो बिथाङा हयथ' बिदि सानना लादों। आरो जों सानो, जाहाथे गुबुन गुबुन गेम जे अलिम्पिक रिकगनाइज गेमफ्राव बिथाङा जा नोजोर होयोबा मोजां जायो। मानो होनबा खालि भलिबल बा क्रिकेटल' नङा, मार्सेल आर्टआवबो जोंनि माने माबायाव अनेक मोजां मोजां गेलेगिरि दङ। मार्सेल आर्ट जेरै काराटे होन, टाइकान्ड' होन, बा दिनै पेनचाक सिलेटआनो होन, दिनै पेनचाक सिलेटनि गेजेरजोंबो जोंनि मानसिफ्रा माने इन्टारनेसनेल गेलेनानै मेडेल मोनबोनो हादों। आरो एसियान थांनाय 2018आव एसियान गेमावबो जोंनि आसामनिफ्राय बाहागो लाहैदोंमोनबाबो, इण्डियानि जानानै बाहागो लाहैदोंमोनबाबो, नाथाय मेडेल मोनबोनो हाथ'वाखै। आरो दा नेक्स्ट एसियान गेमाव हयथ' एसे मोजां पारफरमेन्स देखायनो हागोन, आं बेखौनो मिजिं थियो। आरो जोंनि इएम सारखौ जोङो जाहाथे बिथाङाबो जोंनि गेमफोरखौबो एसे नोजोर होयो, बेखौनो आं खावलायो। गेलेगिरिफोरखौ बरायनायखौ जों मस्ट welcome खालामदों, माने गथ'फोरखौ उत्साह होनाय जेरै। गेलेनाय जायहा गेलेनायाव मोजां मोनो बिथांमोना दा स्पेसियेलि जोंनि पेनसाक सिलेटआव दं नालाय, जों स्पेसियेलि जों पेनसाक सिलेटनि कच हिसाबै जोङो जोबोद मोजां मोनदों। आरो माने दिनै जोंनिहाय नयजन गथ'फ्रा पार्टिसिपेट खालामदोंमोन। नयजनावहाय जोङो गल्ड मेडेल मोनबा लाबोनो हादों आरो सिलभार मेडेल मोनब्रै लाबोनो हादों, ब्रन्ज मोननै। टटेलि जोंना 11था मेडेल मोनदों। जोङो लांदोंमोन स्टुडेन्टखौ टटेलि नयजन। थ' जों बहुद गोग्गानाय मोनदों। आरो जाय गथ'फोरखौ जों गेलेनो थाखाय लांदोंमोन, बे गथ'फ्रा एकदम निउ, माने देर मासल' जादों। देर मासाव कमप्लिट एक्सारसाइस होनानै, कमप्लिट प्रेक्टिस होनानै बिसोरखौ दिनै बे चेम्पियनशिपआवहाय गेलेनो थाखाय आं बिराद माने उत्साह होदों आरोखि। दिनैहाय पसिबोल नङा बेयो देर मासजों गथ' सासे मेडेल लाबोनो हानाया। दस्रा टिचारफोरनाव सोंनो हागोन, बे देर मासनि गथ'आहाय बेवहाय पारफरमेन्स देखायनांगौआ बहुद सहस नङा आरो गोरलै नङा। थ' बे हिसाबै आं बहुद गोग्गानाय मोनदों। दिनै गारजेनफ्रानो निजा गावसिनि फैसा खरसा खालामनानै दिनै गथ'फोरखौ बरायनायाव बहुद हेल्प होदों। आंबो गोग्गानाय मोनदों। आरो लोगोसे समाजनि नैबे एरियायावल' नङा, जोंनि बिटिआर ओनसोल बा डिस्ट्रिक्ट चिराङाव जोङो दा जोङो बेबायदि खेलानि बागै जोङो उत्साह माने गोजौ लेभेलाव लाबोनो हायोब्ला, माने भबिसतआव जोंनि उन्दै उन्दै फंबायमोनहा दिनैहाय गल्ड मेडेल लाबोनो हादों, सिलभार मेडेल लाबोदों जोंनि एरियायाव, नेक्स्ट बारावहाय जों साबसिन गेलेगोन बा जोंनि गथ'फोरखौबो जों सोगोन होननानै सानगोन गारजेना। आं बेखौनो आसा खालामो जे नेक्स्ट बारावहाय जों साबसिननिफ्राय साबसिन गेलेलांगोन। बेनि थाखायनो आं गथ'फोरखौ उत्साह होनायनि थाखायनो बेखौ दिनै बरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसे बे एरियानि गिदिर गोलाव बिथांमोनहा जोंजों हेल्प होदों। आं बिसोर बिथांमोनखौबो लोगोसे साबायखर बावगोन। गेलेनायनि गेजेरजों आं बेखौनो एडभाइस होनो सानो, दिनै फिजिकेलि गेलेनायजों लोगोसे फरायनाय थाफानांगौ। फरायनायजों लोगोसे माने एक्सारसाइस खालामबा मेन्टेलि स्ट्रं जायो। थ' फरायनाय लिरनायावबो बहुद मोजां जायो आरोखि, माने ब्रेनानो सार्प जाबाय नालाय, थ' देहायावबो बेमार आजार सोमजिया। थ' बे हिसाबै आंथ' स्पर्टसनि हिसाबै आं जेब्लाबो आं स्पर्टसखौ बिराद मोजां मोनो, सब स्पर्टसखौ मोजां मोनो। खिन्थु स्पेसियेलि आं दा बांसिन पेनसाक सिलेटनि आं ट्रेनार हिसाबै आरो लोगोसे डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारि आङो पेनसाक सिलेटनि। थ' आं बेखायनो गारजेनफोरखौबो रिकुवेस्ट खालामो जे गथ'फोरखौ माने मालायनि खोथाफोरखौ खोनासंनानै जे गथ'फोरखौ खेलायाव होबा सोरबा मोदोम सायोनो, सिं सायोनो, बेबायदि होननानै सोरबा फोथाया। थ' बेबायदि हिसाबै दिनैहाय लाबोनानै आंनि खाथियाव लाबो, आं बिसोरनि गथ'फोरखौ ट्रेन खालामनानै दिनैहाय नेसनेल लेभेलसिम आं दैथायहरनो आं थियारि, रेडि। बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय नोंथाङा मा अनसुंथाइ मोनदों? बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायथ' जोङो थांनाय 2020आवहाय जों मोनसे बड'लेण्ड फार्स्ट चेम्पियनशिप लादोंमोन। बावहाय जोङो दावबायसा सारखौ लोगो हमनो थांदोंमोन। दावबायसा सारा जोंखौ 2 सेकेन्ड टाइम हैदोंमोन। जों 2 सेकेन्ड टाइमबो होखायाखै। दावबायसा सारा आंनाव टाइम गैया होनदों। ओमफ्राय जोंनो मोनसे लेटार लांदोंमोन नालाय, बे लेटाराव लिरनानै हरनो थिनदोंमोन। बेखौबो लिरनानै हरनो नागिराखैमोन। खिन्थु जों बहुद रिकुवेस्ट खालामदों। फुंनि 6थानिफ्राय नेनानै बिथांखौ जों 8था बाजासिम नेदों, बिथाङा जोंनो नुजायाखै। जों बिराद दुखु मोनदों। जों सासे गेलेगिरि, जोंनि भबिसतआ गेलेनायजों थांगोन। जोङो उन्दैनिफ्राय सोलों, जोंना ब्लाडआवनो जोंना गेलेनाय हाबखाबाय। थ' बे हिसाबै जोङो माने बिराद आसामोन सारनि सायाव। जोङो एसे स्पर्टसनि बागै जों जोंनि पेनसाक सिलेटआ मा बुस्थु, जों बेखौ बिसोरनो बेखेवनानै खोन्थानो नागिरदों। दिनै सारा जोंनिफ्राय गोजानाव थाबाय। जों बिथांखौ माने पेनसाक सिलेटनि बिखय आं मोजां खोन्थानो हानाय नङा। आरो साराबो थ' नुनो मोनदों, सारा दा दस्रा दस्रा गेम्सफ्राव बिराद गोसो होयो, स्पेसियेलि फुटबलाव बिराद गोसो होनानै दं। फुटबलाल' जोंनि बर' गथ'फोरनि थाखाय मोनसेल' इम्परटेन्ट गेम नङा। सोरबा मार्सेल आर्टआव दं, उसुआव दं, टाइकान्ड' दं, काराटे दं। सबावनो गथ'फ्रा जेराव गोसो जादों सोलोंनो, बेवहाय स्कप होनांगौ। जाय गथ'आ मोजां माने पारफरमेन्स देखायगोन, मोजां मोजां मेडेल लाबोनो हागोन, बे गथ'फोरानो नेसनेल लेभेलसिम थांगोन। बेयो देशनि थाखायनो, जोंनि बिटिआरनि थाखायनो नाम लाबोगोन, आसाम स्टेटआवबो जोङो नाम खामायगोन। थ' बेखौनो आं आसा खालामो। भबिसतआव जोंहा इएम सारा बांद्राय माइगा जुजा खालामा, आं बेखौनो आसा खालामो। नेक्स्ट बाराव जोंखौबो सिनायो जेन, जाहाथे जोंखौबो अननानै माबा मोनसे अनसुंथाइ होयो, बेखौनो आं नोंथांमोननि पेनसाक सिलाटखौ धेमाजिनि सिलाफथाराव, जेनेबा सिलाफथार होनबा टाउन कलेजाव खेला जादोंमोन, बेयाव गेलेदोंमोन। आरो आङो फर्थ फाइभ आसाम पेनसाक सिलाट चेम्पियनशिपआव सिलभार मोन्दों आरो फार्स्ट बिच पेनसाक सिलाट चेम्पियनशिपआव गल्ड मोननो हादों। आंनि नामा खोरोमसार बसुमतारी, खाग्राबारि। आङो देरहाना फैनानैथ' मोजाङानो मोन्दों, होमबाबो एसे एसे खस्थ' खालामबावनो नांगोन आरोखि आं। माबायदि खस्थ' खालामनायजों नोंथाङा देरहाबोदों? आङो दिनैसिम बोसोरथामनि एसे बारबाय, बोसोरथामनि बारबाय जों खस्थ' खालामनानै कम्पिउटार खेलायावनो जोङो देरहाबोदों। जेना नङा देरहाबो नङा देरहाबोदोंआनो। खयथा खेला जादों इसिबां जों देरहाबोजोबदों, जेरै जोंनि सारनि फोरोंनायनि मथे जों सोलोङै सोलोङै जों देरहाबोदों। दा बबे बबे जायगायाव आरो गेलेनो थाखाय थामथिम आरो थागथियारि जानानै दं? गेलेनायाथ' बेखौ मोनथिथ'वा जोङो, अबेहाय नेक्स्टआ अबेहाय जागोन। नेक्स्टआ नेसनेल दङ, नेसनेलाव जोङो ट्राइ खालामगोन आरो बिनिफ्राय साबसिन जावहायबा जाबावबा जों बेयावबो थांगोन। सेकेन्ड बड'लेण्ड पेनसाक सिलाट चेम्पियनशिप दं, बेयो अदालगुरियाव जागोन। जों बेयावबो बयबो जोंनि स्टुडेन्टफ्रा गासिबो जों थांजोबगोन आरो जों आसा खालामोदि गासिबो देरहाजोबो।